खायफा जिल्लायाव स्कुल इउनिफर्मा जायफोर जोंनि आइजोफोर दङ बर' बिजोंनि बिथांमोननि मुङाव सासेयाव गांनै माने जरासे फैदों। नाथाय जों नुदों जायफोर ठेकेदारफ्रा बे बर'नि दख'नाखौ साप्लाय होदों बे दख'नाया बर'नि जेबो आंगो सिनायथि गैया, एकदम प्लास्टिक बायदि। ओंखायनो जों बेखौ मोननाय लोगो लोगो जोंनि स्कुलनि अथ'रिटिया जोंनो खबर होनाय लोगो लोगो गार्जेनफ्रा जोंनो कमप्लेन होनाय लोगो लोगो फरायसाफ्रा कमप्लेन होनाय लोगो लोगो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जायफोर इउनिट कमिटि दङ, आनसलिक कमिटि दङ, जिल्ला आफाद दङ, जोङो थांनानै बेखौ स्टप खालामदों। आरो जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा स्पष्ट दख'नाया जाबाय बर' हारिनि सिनायथि, दख'नाया जोंनि गाननाय जोमनाया जाबाय जोंनि बर' हारिनि हारिमु आरो हारिमुनि गेजेरजों मोनसे हारि सिनायथि मोनो। ओंखायनो सोरबा जुदि बर'नि गाननाय जोमनाय दख'नाखौ जुदि 2 नम्बरै खालामनो नागिरदोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों मालाबाबो गनायना लाया। बेखायनो जोङो जेब्लासिम जोंनि खुदियाफोरा जोंनि आंगो दख'नाखौ मोना बै समसिम ठेकेदारफोरखौ जोङो राननो होनाय जाया होननानै जोङो मोनसे राननायखौ जों बन्द' खालामनानै दोनदों। खायफा जिल्लायाव स्कुल इउनिफर्मा जायफोर जोंनि आइजोफोर दङ बर' बिजोंनि बिथांमोननि मुङाव सासेयाव गांनै माने जरासे फैदों। नाथाय जों नुदों जायफोर ठेकेदारफ्रा बे बर'नि दख'नाखौ साप्लाय होदों बे दख'नाया बर'नि जेबो आंगो सिनायथि गैया, एकदम प्लास्टिक बायदि। ओंखायनो जों बेखौ मोननाय लोगो लोगो जोंनि स्कुलनि अथ'रिटिया जोंनो खबर होनाय लोगो लोगो गार्जेनफ्रा जोंनो कमप्लेन होनाय लोगो लोगो फरायसाफ्रा कमप्लेन होनाय लोगो लोगो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जायफोर इउनिट कमिटि दङ, आनसलिक कमिटि दङ, जिल्ला आफाद दङ, जोङो थांनानै बेखौ स्टप खालामदों। आरो जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा स्पष्ट दख'नाया जाबाय बर' हारिनि सिनायथि, दख'नाया जोंनि गाननाय जोमनाया जाबाय जोंनि बर' हारिनि हारिमु आरो हारिमुनि गेजेरजों मोनसे हारि सिनायथि मोनो। ओंखायनो सोरबा जुदि बर'नि गाननाय जोमनाय दख'नाखौ जुदि 2 नम्बरै खालामनो नागिरदोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों मालाबाबो गनायना लाया। बेखायनो जोङो जेब्लासिम जोंनि खुदियाफोरा जोंनि आंगो दख'नाखौ मोना बै समसिम ठेकेदारफोरखौ जोङो राननो होनाय जाया होननानै जोङो मोनसे राननायखौ जों बन्द' खालामनानै दोनदों।